नायदों बे बिपिएफनि इलेक्सन मेनिफेस्ट'आव मा लिरदों बेखौ आं नायदों आं बेखौ ससियेल मिडियाआव नुदों दा बेयाव मेनलि ओरै लिरदों आं बेखौ खोन्थाग्रोसै बिटिसिआव थानाय कच राजबंसि आरो आदिबासि हारिसाखौ एसटि प्लेन महरै सिनायथि होनायनि थाखाय बिटिसि खुंथाया एसेयावनो गनायथि होना मिरु सरकारनिसिम दैथायनाय बिथांखिनि सायाव हानजानि मददआ इयुनावबो थाबाय थागोन बेखौ लिरदों बिपिएफआ गावसोरनि इलेक्सन इस्ताहाराव बेयाव बुंनाय जादों थारमाने जे कच राजबंसि आरो आदिबासिनो जा बिसोरो प्रप'जाल लिरना हरबाय जे बिसोरखौ एसटि होनायनि सायाव आगोलाव मा लिरामोन दा बे लिरनायनि जायनाखि गावसोरनि लिरनायनि जायनाखि सापर्ट मदद बे मददआ थाबाय थागोन होननानै बेयाव लिरनाय जादों दा बेखौ नायोब्ला जोङो बिदिब्ला बिसोरो मा लिरामोन बे बै गुदिनि बिसोर लिरना हरनायखौसो जों नागिरनांगौ जायो जे मा लिरना हरामोन बिसोरो बे राजबंसि आरो आदिबासिफोरखौ एसटि खालामनायनि सायाव बिसोर मा लिरना हरामोन बेखौ जों नागिरनो गोनां जायो मा लिरमाना बिसोरो दा बेखौ नागिरनानै आङो बिपिएफनि नेताफोरनाव सोंहरनाय जाबाय आं इमानुएल मुसाहारिनावबो बिपिएफनि सेक्रेटारि बेनावबो सोंनाय जाबाय आरो मनेस्वर बर' बेनावबो सोंनाय जाबाय दा बिनिफ्राय आं खबर मोननाय बायदिब्ला बिपिएफआ 2008आव भारत सरकारनो मोनसे लिरना हरदों बे जाबाय जे थाखानाय जायनाखि ट्राइबेलफोरनि खुनु खथि खालामाजासे कच राजबंसि आरो एसटिखौ जुदि आदिबासिखौ जुदि एसटि बानायोब्ला जों बेयाव मदद खालामगोन जों बिनि सायाव बिर'धि खालामा होननाय बिदि मोनसे प्रस्ताबसो लिरना हरदों बे बाथ्राखौ बिथांमोना बुंदों आं बिथांमोना मिथिदों दा बेनि बादै आङो बे गुबुन मोनसे बिसोरनि आगोलाव हरनाय रेकर्ड गैया दा बिदिबा क्लियार जे थाखानाय ट्राइबेलफोरनि जायनाखि खथाफोर मोनथायफोर बे मोनथाया खथिया जासे कच राजबंसिफोरनो आरो आदिबासिफोरनो एसटि होनायाव बिपिएफआ बादा गैया जों मदद खालामगोन बेखौ होननाय जाबाय नैबे माबानि गेजेराव जायनाखि इलेक्सन इस्ताहार बेखौ बुंनाय जाबाय बे रोखा जाबाय दानिया फैदो जे राजबंसि आरो सावथाल बा 6 जन'गस्थिफोरखौ जे जोङो माबे समाव बिसोरखौ एसटि जाहोनांगौ होननानै बुंबोआ दा बेखौ जों एसे नायनि दा जों नुदों दा बे 6 जन'गस्थिखौ आसामाव एसटि होनांगौ होननाय बाथ्राया दिनै राजनितिनि मोनसे एजेन्डा बायदिल' जाबाय पार्टिफ्रा आफादफ्रा बिसोरनो एसटि होनांगौ बुङो बयबो बुंगासिनो दङ दा खिन्थु एसटि होनाय जायाखै दा सोर आफादा बिसोरनो एसटि होनांगौ होनना बुंदों दा बेखौ आं एसे फारि खोन्थालांनो सानदों दा नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे रिजलिउसन बे 19/6 मार्च मासनि 2006 19 तारिख मार्च 2006आव बे लिरनाय बे बड'फा हाउस बे बागानजों थानाय बेनिफ्राय लिरदों बेखौ लिरदों रोनगोरा नार्जारि ओमफ्राय बे लिरदों आक्रासनि प्रेसिडेन्ट बिश्वजित रय बिसोरो आक्रासजों जयेन्टलि मिटिं जादों बे जयेन्ट मिटिं जानायाव बेयाव मोनसे प्रस्ताब लादों बिसोरो बे प्रस्ताबा जाबाय नैबाव आं फरायना होनि रिजलिउसन नाम्बार 2आव लिरदों बेयाव ASU is in favor of the solution of the Koch Rajbongsi sibling issue as ST under the separate category without affecting the rights and privileges of the existing ST of Assam. माने कच राजबंसिनि एसटि जानायखौ बिसोरबो माने लुबैयो बिसोर बिनि जायनाखि समस्याखौ समाधान खालामनो लुबैयो होननाय जादों दा बिसोरनि एसटि खालामनायाव जाहाथे जायनाखि थाखानाय एसटिफोर फिसा एफेक्ट जाया खथि जाया बिसोरनि मोनथायाव खहा जाया बे बाथ्राखौ बुंनाय जादों आरो बिसोरनि थाखाय आलादा मोनसे माने प्रिभिलेज होनानै होनांगौ बे बाथ्राखौ बे बुंनाय जादों आरोखि आलादा केटेगरियाव सोनांगौ बे बाथ्राखौ बुंनाय जादों दा अदेबानि बेयाव बुंनाय जाबाय खोथाया खुला जे राजबंसिफोरखौ एसटि होनायाव एबसुआबो आपत्ति गैया माथ्र जादों मा जे एसटि होयोब्ला जाहाथे थाखानाय एसटिफ्रा जाहाथे खथि जाया बेल' माने एसटि जानांगौ बिसोरबो बेखौ बुंनाय जादों आरोखि दा बाथ्राया बेयाव जादों दा जोङो एसटि बानायोब्ला उइदाउट एफेक्टिं होननाय बाथ्रा थाया
आरो एसटि बानायब्ला अबेबा मोनसे थाखानाय जाथिया थाखानाय एसटिया कट जाया बेबो नङा एसटि जायोब्ला कट जाखागोन एसटि माने एसटि बे आरोखि ओमफ्राय लोगोसे नोङो माने एसटि जायोब्ला बेखौ आलादा मोनसे केटेगरि खालामनानै एसटि खालामनाय बे कनस्टिटिउसनाव बे प्रभिजन गैया दा बेनिखायनो नों एसटि जायोब्ला एसटियानो जाखागोनखा आरो एसटि जायोब्ला बे जोंखौ एफेक्ट खालामगोनखा दा बिसोर नैबे स्टिकजों जे एसटि जानायखौ माने स्वीकार खालामना लानाय जादों माथो बुंनायबो जादों जे माने एसटि जायोब्ला जाहाथे जों ट्राइबेलफ्रा कट जाया माने बे मोनसे पलिटिकेल मोनसे माने कन्टेन्ट जाबाय आरोखि बे सेन्टेन्सआ बे आरोखि माने जोंखौ जाहाथे जोंनि मानसिफ्रा गाज्रि मोना बे गाज्रि मोननायखौ एसे माबानो थाखाय बेखिनि बाथ्राखौ बुंनाय जाबाय आरोखि दा बेल' जादों दा बेबायदिनो आरो बेल' नङा बेबायदि सेम स्टिकखौ दा नोङो एबसुआ उनावबो हरदों पिआर किन्डिया जेब्लानाखि माबा जादोंमोन ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टारनिफ्राय एसटि एससि माबायाव जेब्ला जायो बियो बे समाव माने एबसुनिफ्राय हरदों ओमफ्राय ट्राइबेल संघआवबो हरदों जे माने खुनु एफेक्ट खालामाजासे ट्राइबेलफोरनि खथि खालामाजासे एसटि सिटआव होनायाव जोंहा आपत्ति गैया बे बाथ्राखौ बै समावनो बुंबोखानाय जादों आरो इभेन प्रमद बर'आबो बे बाथ्राखौ जेब्लानाखि बे चिफ जायो बिटिसिनि बे समावबो बेखौ बुंदों आरो हरदों आरो बिनि बादैबो दा आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो तरुन गगৈ मन्थ्रि थानाय समाव चिफ मिनिस्टार थानाय समाव गोबां बेबादिनो प्रप'जाल हरदों केबिनेट डिसिसन लानानै बिसोरबो हरदों एसेमब्लियाव इभेन बिसोर माने माबा खालामनानै एसेमब्लि मोनसे कमिटि दानानै स्पिकारनिफ्राय बिसोर माने प्रप'जाल दैथायहरनाय जादों जे 6 जनगोष्ठीनो एसटि होनांगौ होननाय बेखौबो हरदों दा बेबायदिनो गोबां खेब हरदों ओमफ्राय खिन्थु बे 6 जनगोष्ठीनो एसटि जानांगौ होननाय माबाया प्रप'जाला रिजेक्ट जादों बिसोर दिनै 6 बार रिजेक्ट जाबाय राजबंशीनि जानाखि प्रप'जाल बे 6 बार रिजेक्ट जाबाय बिसोर एसटि जाया होननानै बिसोर एसटि खालामनाय जानाय नङा होननानै 6 बार रिजेक्ट खालामनाय जाबाय आरो बेल' नङा तरुन गगैनि उनावबो जोंहा दा जेब्लानाखि माबा फैयो हेमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार जायो बिजेपिनिफ्राय बे समावबो बिसोरबो अनेक खोथा होदों जे 6 जनगोष्ठीखौ जों बिजेपिया माव फैयोब्ला जोङो एसटि होगोन बे बाथ्राखौ हेमन्त बिश्व शर्मा जलि जलि बुंबोदों आरो बिनि बादै भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बेबो फैनानै बे बुंलांदों जे 6 जनगोष्ठीखौ जों एसटि खालामगोन बे बुंदों इभेन प्राइम मिनिस्टारबो बुंदों जों माने एसटि खालामगोन दा बाथ्राया जादों एफा गिदिर गिदिर खोथा बुंनाय एफा गिदिर गिदिर मानसि बुंनाय बे खेथ्रआवबो मानो दिनैसिमबो 6 जनगोष्ठीया एसटि मानो जादिया राजबंशीफ्रा दिनै मानो एसटि जादिया आदिबासिफ्रा मानो एसटि जादिया आदिबासिफ्राथ' दिनै अनेक बिसिनि माबानो माने ट्राइबेल वेलफेयार मन्थ्रि जाबाय आरो एसटि कमिसनाव बे सावथालफ्रानो दंमोन आरो दानि प्रेसिडेन्टआबो जेनेबा बिसोरनि ग्रुपनियानो बिसोरनि हान्जानियानो दा बे खेथ्रआव मानो बिसोर दाबो जादिया मानो खालामनो हादिया मानो थाबथाखो दा जों बेफोर खारनखौ दिनै नागिरनांगौ दा जों ओरैनो एसटि खालामनो नागिरदों हनै उमुगा दायथ' सोलायनाय दा बेजों जों माने गावजों गाव दाय होलायनायल' जागोन बियो माने पलिटिकेल लाबालाब नागिरलायनाय आरोखि बेनि सारा जेबो जानाय नङा आरोखि जे एक्सुवेल फेक्टआ मा खारनाव जानो हायाखै जों बेखौ जों नागिरलाबानो हनै माने बिफिबा माने माबा हरबाय प्रप'जाल हरबाय माबाफोरनो राजबंशीफोरनो आदिबासिफोरनो एसटि खालामनो थाखाय ओरै होननाय बाथ्रा हनै एबसुआबो ओरै होदों माने 6 जनगोष्ठीखौ एसटि खालामनायाव आपत्ति गैया होनना बुंदों हनै ट्राइबेल संघआव बुंदों बेफोर जिनिसा माने दाय होलायनाय बिदिनो जायो आरोखि दा नंगौ बे सेन्सिटिभ इस्यु हिसाबै बे सेन्सिटिभ इस्युआव जों माखासे खोथा बुंब्ला जाथिया सेन्टिमेन्ट नाङो मोदोमाव नांलायनाय बेखिनिल' खिन्थु बिनि बादै एसटि खालामनो हागोन ना हामारा एसटि जानायनि बेलायाव माबा मोनसे माबा दं नामा बादा दं नामा जों दिनै बेखौ नायहरनांगौ दा आं गिबियावनो बुंनो सानदों एसटि जानाय खेथ्रआव फार्स्टआव जे जोंनि संबिधाना मा बुङो आं बे संबिधानखौ एसे बुंनो सानदों नैबे माने दा कनस्टिटिउसन अफ इन्डिया बे भारतनि संबिजित बे दा बेयाव नोङो नैबे माबाखौ लिरदों बेयाव 366 आर्टिकेलनि 25 क्ल'साव लिरदों आरोखि बेयाव लिरदों scheduled tribe means such tribe or tribal communities or parts or groups within such tribes or tribal communities as are deemed under Article 342 to be scheduled tribe
फर द पार्पस अफ दिस कन्स्टिटिउसन बे नायगोन आरोखि जाय ट्राइब्सफोर बे ट्राइब्स बा ट्राइबेल कमिटि बेफोरखौसो ट्राइबेल खालामनाय जायो आरो बिसोर ग्रुपफोर बेखौसो खालामनाय जायो आरो बेखौ माने 342 आर्टिकेल भारतनि कन्स्टिटिउसननि बेजों बिसोरखौ एसटि बानायनाय जायो ओरै होननाय बेयाव लिरनाय जादों आरोखि दा बेयावनो कुइसना फैयो ट्राइब्स होनबा सोरखौ होननाय जादों ट्राइब्सआ सोरखौ होनो आरो बे ट्राइब्सफोरखौ बोरै ट्राइबेल बानायनाय जायो दा बे ट्राइब्स होननानै बुंब्ला बिनि डेफिनेसना बेखौ बुंनाय जायो ट्राइब्स माने थागिबि फिसा माने जायफ्रा थागिबि फिसा बिसोरो ट्राइब्स होनना बुंदों दा आसामनि खेथ्रआव जों बर'फ्रा ट्राइब्स आसामनि थागिबि फिसा एबरिजिन बे सान अफ दा सयल बेखौ होनना बुंदों आरोखि बे जायगानिनो ओमफ्राय लोगोसे असमियाव खिलन्जिया होनना बुंनाय जायो आरोखि भुमिपुत्र होननाय खोथा असमियाफ्राव बेनो खिलन्जिया जों ट्राइबेलफोर दस्राफ्रा नङा अनलि बड'स अनलि जानो ट्राइबेल्स दा जायनि थाखाय रिकगनाइज 14 ट्राइब्स आसामाव गासै 14 ट्राइबेल्स दं दा रिकगनाइज ट्राइबेल्सआ 14 आसामाव बे 14फ्राल' आसामनि भुमिपुत्र बिसोर खिलन्जिया बिसोरनो सन अफ दा सयल बिसोर थागिबि अरिजिनेल पिपल अफ दिस माने स्टेट अफ आसाम बे 14 जाथिल' आरोखि दा बिनि बादै माखासे ग्रुप फिसा फिसा दंबायो दा बिसोरो माने ओरैनो गावसिनि आइडेन्टिटिखौ लाखिनो रोङिखाय गावसिनि परिचयखौ लाखिनो रोङिखाय दस्राजों एसिमिलेट जानायखाय बिसोर ट्राइबेल जानो हायाखिसै दा बे फार्स्ट एन्ड ग्रुप्स होननाय खोथा बेयाव बेनो फैदों आरोखि बे कनस्टिटिउसनाव बुंनाया दा ट्राइब्सनि डेफिनेसना बेनो जाय माने थागिबि फिसा अरिजिन फिसा बे मोनसे जायगानि बिसोरसो ट्राइबेल जायो दा आसामाव जों थागिबि फिसा अरिजिन फिसा जोङो बे हानिनो भुमिपुत्र बेनिखायनो जोंखौसो ट्राइबेल बानायनाय जायो आरो UN चार्टारावबो बेखौनो बुंनाय दं जाय माने अरिजिन माबाफोर इनहेबिटेन्सफोर बाहेरानिफ्राय फैनानै थाफैयाखै सोरबा माने माबा लाबोजायाखै बा सोरखौबा गाग्लोबनानै थाफैयाखै बेनिफ्राय जोनोम जानाय बे हानिफ्राय उजिनाय बेसोरखौसो ट्राइब्स होननाय जादों आरोखि आरो साइफ्राबो बेखौनो बुंनाय दं जेब्ला साइफ्रा बेयाव आसामाव फैनाय थाफैयो आसामाव फैनाय थाफैनाय समाव बिसोर बे समाव अनलि बर'फोरखौ लोगो मोनदों बे कसारिफोरखौ लोगो मोनदों आरो बिसोरनि बे जायगानि अरिजिन मानसि बिसोरनि अरिजिन ट्राइब्स दा आहम टाउनफ्रा बिसोरो बे जायगानि अरिजिन नङा बिसोर बाहेरनिफ्राय फैनाय बिसोरो गाग्लोबनानै थाफैनाय मालाय रायजो सेरनानै थाफैनाय बिसोरो दा उथे बिसोर ट्राइब नङा बे जायगानि ओमफ्राय राजबंसि बेखौ होनना बुंदो सावथाल होनना बुंदो सावथालफ्रा दिनै बे जायगानि अरिजिन मानसि नङा सावथालफ्रा बिसोरो बाहेरनिफ्राय फैनाय जे 1929, 30, 32, 34 बेफोर समफ्राव माने बै सतनापुर माने दानि माबाफोर झारखन्ड माने बिहार इउपि बे जायगानिफ्राय बिसोरखौ माने साइफ्रा साहा बागानाव टि गार्डेन हिसाबै लाबोदों बिसोरो दा उथे बिसोरो बे जायगानि अरिजिनेल ट्राइब नङा दा ओंखायनो बिसोर बे जायगानि ट्राइब नङैखाय बिसोर ट्राइबेल जानो हाया माइग्रेसनाव फैनाय मानसिया नों ट्राइबेल जाया दा बे मोनसे बे नैबे क्राइटेरिया आरोखि माबानि भारत संबिधाननि बे मोनसे नियम होखानाय नियम बे नियम बादियै जोङो दा बाहेरनिफ्राय फैनानै थाफैनाया ट्राइबेल जाया राजबंसिफ्रा ट्राइबेल जाया सावथालफ्रा ट्राइबेल जाया राजबंसिफ्रा मिक्स जाबाय दिनै बे बेंगलिबावबो दङ बिसोरो बेंगलनिफ्राय फैनाय दङ आरो बिसोर बेंगलाव सेडुल कास्ट जाखाबाय कास्ट आरो बिसोर कास्ट होनना बुङो बिसोरखौ दा बेंगलाव कास्ट बिसोरो सेडुल कास्ट आरो मोनसे सेडुल कास्ट रिकगनिसन मोननाया संबिधानाव बिसोरो मोनसे स्टेटआव बिसोरो ट्राइबेल जाया आरोखि एसटि जाया दा दिनै बिसोर बेयाव फैनानैबो एसटि जाफैया बिसोर सेडुल कास्टआव बिसोर माने बेयाव मोनगोन रिकगनिसन मोनगोन OBC मोनगोन आदार बेकवार्ड क्लासाव मोनगोन खिन्थु बिसोर ट्राइबेल जाया आरोखि बे कनस्टिटिउसनाव बे गैया दा सावथालफ्रा बाहेरनिफ्राय फैनाय बिसोरबो जाया दा बे रोखोम जुदि जायोब्ला सोरबा माइग्रेसनाव फैनानै जुदि ट्राइबेल जालायनाय जायोब्ला दा दिनै बर'फ्राबो बा ट्राइबेलफ्राबो गोबां दङ जायफ्रा दिल्लीयाव थाहैनाय दङ सोरबा बम्बाइआव केलकाता थाहैनाय दं अब्ला बिसोरखौबो नोङो ट्राइबेल स्टेटास होनांगोन जाय माइग्रेसन थाहैनाय दा उथे बेफोर ग्राउन्डआव जाय माइग्रेसनाव फैनाय बे माने ट्राइबेल जाया दा बेफोर ग्राउन्डआव दिनै जायफ्रानोखि ट्राइबेल जानो नागिरदों बे ग्राउन्डनि थाखायनो नैबे कनस्टिटिउसननि थाखाय बिसोर जानो हाया दा बिनि बादैबो आरो मोनसे माने माबाबावदों 1965आव UN BN लकुर होननाय 1965आव BN लकुर होननाय बेनो मोनसे माने कमिटि दाना होनाय जादों आरोखि बे STफोरखौ बोरै बोरै खालामनाय जायो आरो बेखौनो लकुर कमिटि होननाय जादों 1965आव लकुर कमिटि दाना होनाय जादों बे लकुर कमिटिया डिटेल्स मोनसे रिपर्ट होनाय जादों ट्राइबेल सोरखौ बानायनाय जायो दा बेयाव लिरदों बेयाव लकुर कमिटि लिरनाय बादिब्ला फार्स्टआव होदों एक नम्बराव प्रिमिटिभ ट्रेड बेखौ होनाय जादों आरो दुइयाव होनदों जाहैबाय
डिस्टिंक्टिभ कालचार, ओमफ्राय थिनाव जादों जिअग्राफिकेल आइसोलेसन, ओमफ्राय सारियाव जाहैबाय ओमफ्राय साइनेस अफ कन्टेक्ट विथ आदार कमिउनिटिस विथ लार्ज दं आरोखि। ओमफ्राय फार्स्टआव जाहैबाय माने बेकवार्डनेस, बे मोनबा क्राइटेरिया थाथारनांगोन एसटि जानोब्ला। आरो बे लकेल कमिटिया जा रिपर्ट होदों, बे लकेल कमिटि रिपर्टखौ माने मानगोनां भारतनि माने जौसिन बिसारसालि सुप्रिम कर्टआ बेखौ माने पास खालामना होदों आरोखि। दा दिनै लकेल कमिटिनि जानाखि माने रिपर्ट, बे रिपर्टआ जुदिबा कनस्टिटिउसनाव गैया, बे कनस्टिटिउसनाव गैयाबो दिनै भारतनि माने माबाया जिहेतु सुप्रिम कर्टआ बेखौ पास खालामनानै जाबाय जेब्ला, अर्डार होनानै जेब्ला, बेनो दिनै आयेन जाबाय। आरो बे आयेनखौ दाननो हाया, बेखौ मानिथारनांगौ आरोखि। बे लकेल कमिटि मोनबा क्राइटेरिया बे एक्चुवेलि मास्ट आरोखि नों एसटि जानोबा। बे मोनबा क्राइटेरियाखौ नों फुलफिल खालामबासो नों एसटि जानो हायो, बेखौ नों फुलफिल खालामबा नों एसटि जानो हाया आरोखि। दा नों दिनै बे डिस्टिंक्टिभ माने माबा आरोखि प्रिमिटिभ ट्रेड होननाय बाथ्रा जाबाय। प्रिमिटिभ ट्रेडआ सोरहा दं? दा जोंनि खेथ्रआव जों बुंनो हायो गुबुन गुबुन ट्राइबेलफ्राबो थानो हागौ प्रिमिटिभ ट्रेड थागोन। दा प्रिमिटिभ ट्रेड गोदो गोदाय जुग जुगनिफ्रायनो जायफ्रानोखि फोथायबोयो, दा बर'फ्रा बिदिनो गोदो गोदाय जुगनिफ्राय फोथायबोनाय दङ माखासे प्रिमिटिभ ट्रेड, जेनेबा दै बारब्ला दै गासोमनो हामा होननाय खोथा, बेफोरो दै बारब्ला खुलुमना बारनाय, दैयाव सुवा जायो, माने मा होनो बेखौ दै बिमा बे माने बोराबो होनलायनाय खोथा। दा बेफोर प्रिमिटिभ ट्रेडआव गोलैयो। आरो जेनेबा नोङो बर'फ्रा फोथायो गोदो हाग्रा बंग्रा थानायमोन, जेनेबा नोङो हाग्राफ्राव थांब्ला सुवा गोनां मानसिफ्रा बेखौ माने मैदेरा होसोयो होननाय बाथ्रा। सुवा गोनां मानसिया हाग्रायाव थांनो हाया, बेखौ मैदेरा होसोयो। दा बेबायदि माने बिसासजोंनो बर'फ्रा समाजाव मोजां दाबोदों आरोखि। सुवा सिथि गोनां जाथियावबो गैयामोन आरोखि, गोथारै थायोमोन आरोखि। समाजा बेखौ मोजाङै मानिनानै सोलिबोदों। आरो लोगोसे सुवा गोनां न'खर, जुदि सोरबा न'खर दंब्ला, माने गाज्रि सोमोन्दो गोनां हौवा हिन्जावनि गेजेराव सुवा गोनां बिदि सोमोन्दो गोनां दंब्ला, बे न'खर दाउखा गाबो होननाय फोथायनाय, बेफोर जिनिसा प्रिमिटिभ ट्रेड आरोखि। गोदो गोदाय बेफोरजोंनो बर'फ्रा सोलिबोदों। आरो गोबां माने बिदिनो प्रिमिटिभ ट्रेड बर'नि गेजेराव दङ। आं बे उदाहरन होनाय जाबाय। ओमफ्राय डिस्टिंक्टिभ कालचार होननाय जाबाय। डिस्टिंक्टिभ कालचारा जोंहा डिस्टिंक्ट मोनसे कालचार दं बर'फ्रा। दा जोङो जेनेबा एम्फौ फिसिनो रोंगौ, गोदो गोदायनिफ्राय जों एम्फौ फिसिदों। माने मानसिया जेब्लानाखि जन्म जायो, बे जन्म जानायनि उननिफ्रायनो बर'फ्रा माने एम्फौ फिसिनानै गावनि लाजिनायखौ फांथेनो थाखाय खुन्दुं दिहुननानै जि दाबोदों। बिराद गिदिर मोनसे बर'फोरनि माबा बियो एखेबारे, जेराव साइन्सआनो डेभेलप जायाखै, साइन्सआनो जेराव गैया, इन्डास्ट्रि जेराव जेबो गैया, बे समाव बर'फ्रा गावनो हारसिंनो एम्फौ फिसिनानै एम्फौनिफ्राय खुन्दुं दिहुनदों, खुन्दुं दिहुननानै जि दादों लुदों। बे कालचार आरोखि जोंनि माने डिस्टिंक्टिभ कालचार। जों मोजां मोजां आगर आखाइ लुनानै जों माने गाननाय जोमनाय देलाय मालाय थानो रोंदों, बे जोंनि डिस्टिंक्टिभ कालचार। दा बिनि बादैबो जोंहा माने जिब जुनारखौ जों माने माबानानै जानाय, फिसिनानै जालायनाय, अमा फिसिनाय, अमा लिंहरनो गोरों, जों ज' ज' अमा खारबोनाय, दाउ ग्रि ग्रि माने माबा खारबोनाय, बेफोर जोंनि माने डिस्टिंक्टिभ कालचाराव बेफोर गोलैयो आरोखि। दाउखौ जों आरामसे आदार होनानै लिंहरनो हायो, अमाखौ जों आराम आदार होनानै लिंहरनो हायो। बे जोंनाव बर'फोरनाव बेफोर कालचारा दङ। आरो बिनि बादैबो जोङो माने माबानाय ना हमनायनि आइजें आइला बानायनाय, माने खाखि, सेन सानाय, खखा सानाय, बेबायदि। ओमफ्राय बे हाग्रा बंग्रायाव जिब जुनार साना जानाय, एन्जरफोर बायदिसिना एन्जर सानायनि माबा आइजें आइलाफोर, बेफोरो जोंनाव बेफोर जिनिसा जोंनाव दङ। दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय, जोंनाव बे डिस्टिंक्टिभ कालचार जोंहा दङ। आरो बिनि बादै नों दाना फैदो जेनेबा जिअग्राफिकेल आइसोलेसन। बे जिअग्राफिकेल आइसोलेसना बर'फ्रा थख' मोनसे जायगायाव थानो मोजां मोनो, ज'नो थानो मोजां मोनो, ज' थालायनो मोजां मोनो, ज'नो थायो बर'फ्रा। दा बे जिअग्राफिकेल आइसोलेसन। ओमफ्राय साइनेस अफ कन्टेक्ट विथ आदार कमिउनिटिस, माने विथ लार्जार, माने गुबुन जाथिजों माने रायज्लायब्ला लाजिनाय, गुबुन जाथिया फैब्ला खाथियाव माने थादेरनो लाजिनाय, जायगा हगारना होनाय, बे जिनिसा जोंनाव दङ आरोखि। साइनेस अफ कन्टेक्ट जोंहा बे जिनिसा गैया, मालायजों रायज्लायनो हाया जोङो। दा जोंनिल' नङा, गोबां ट्राइबेलानो बिदिनो गावबा गाव माने ट्राइबेल माने गावनि भाषा दं, प्रिमिटिभ भाषा, गोदो गोदाय रायज्लायबोनाय। बे भाषा मालायजों मिलाया। दा मिलायैनि खारनाव मालाय जाथिजों जों रायज्लायनो हाया, मालायजों गोरोबनो हाया। बेखायनो सोरबा जाथिया फैयोब्ला जों जायगा हगारना होयो, बिसोरनि खाथियाव जों थाजाबा। बे जोंनाव साइनेस अफ कन्टेक्ट बे जिनिसा दङ आरोखि। ओमफ्राय बेकवार्डनेस मोनसे जाबाय, लास्टआव बेकवार्डनेस। जों बिराद बेकवार्ड गोग्लैसोनाय सानै जाथि। दा बेफोर मोनबा क्राइटेरियानि गेजेराव दा राजबंशियाव मोनसेबो गोलैया। दा जेनेबा नोङो बे डिस्टिंक्टिभ कालचारफ्रा गैला, प्रिमिटिभ ट्रेडारफ्राबो दिनै जोबलांबाय। दिनै
दा बेफोर कारनाव बिसोर एसटि जानो हाया आरो दिनै आदिबासिफोर आंथ' दहाय आदिबासि सावथालनि खोथाखौ नैबे कनस्टिटिउसनाव बाथ्रा बुंखाबाय बेयावनो बिसोर माइग्रेसनाव फैनाय बिसोर जानो हाया बे जायगानि अरिजिन थागिबि जानांगौ होननाय बाथ्रा बे दा मोनसे राजबंसिफोरा बे माने बिसोरबो नोङो बे क्राइटेरिया बिसोरनाव फुलफिल जाया आरो नोङो माने थाइ आहमफ्रा नैबे कनस्टिटिउसनाव बेखौ होबथाखायो फिसा प्रिमिटिभ ट्रेड डिस्टिंटिभ कालचार बेखौ दोनथ'दो बे नैबे कनस्टिटिउसनाव जायनाखि मा होनाय दङ 366 साब क्लज 25आव बेबादिनो बिसोर बे जायगायाव फैनानै एसटि जानो हाया हाजार बिथों बिसोरो बे एसटि मोना आरोखि माने बिसोर बे जायगानि मानसि नंखाया नालाय एग्रेसन खालामफैनानै थाफैनाय बिसोरो जोंखौ माने गाग्लोबनाय रायजो खुंनानै थाफैनाय ओंखायनो बिसोर मोना आरोखि दा बेफोर कारनाव दिनै बे 6 जनगोष्ठीया जे एसटि जाया बेखौ जों दिनै बुंबाय थादों आरो जाया आरो जों बे कच राजबंसि बाथ्राखौथ' आगोलाव जों बुंबाय थादों कच राजबंसि बाथ्राखौ बिसोर माने क्राइटेरिया गैया बिसोरा क्राइटेरिया गैयैखाय जाया होनना जों बुंबाय थादों दा जुदि बिथांमोनहा क्राइटेरिया मिलायोब्ला जायोब्ला क्राइटेरिया फुलफिल जायोब्ला मोनोब्ला जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया जेबो सोरहाबा जुदि क्राइटेरिया फुलफिल जानानै जुदि एसटि जायोब्ला मोन्थों जों बेखौ बुङा खिन्थु बिसोरा क्राइटेरिया मिलाया क्राइटेरिया मिलायैखाय बिसोर एसटि जानो हाया दा दिनै राजबंसिनि बाथ्राया दिनै बिसोरो आन्दलन खालामदों मैया आन्दलन खालामदों राजबंसिफोरा बिदि होननानै जे दिनै नैबे हाग्रामामोन बे लिरना हरनायखौसो आन्दलन खालामदों बे बाथ्रायाथ' एकदम नंखाथारा बे जिनिसा बे ओरैनो दाय होलायनानै बुंनो स्कप लानाय आरोखि बे नै हाग्रामा लिरना हरबाय नालाय बे बिपिएल लिरना हरबाय नालाय आन्दलन खालामबाय बाथ्रा बे नंखाथारा बेखौ ओरैनो बानायनानै बुंलायनानै बोरैहाय माने माइलेज बोरै लानो हायो एडभान्टेज बोरै माने बेखौ डाउन खालामनानै बोरै माने बिनि मानसिखौ बोरै माने सेनानै लानो हायो जेरै गावस्रा माने राजनिथिनि जायनाखि एडभान्टेज मोनो बेनि थाखाय बे बाथ्रा बुंनायल' आरोखि राजबंसि आन्दलनथ' मैयानि खोथा नङाना राजबंसि आन्दलनखौ जों खुन 1986 जों लोगो मोन्दों दा गथे बे माने राजबंसिखौ लानानै बा सोरबा 6 जनगोष्ठीखौ लानानै जोङो माने बे बिपिएफआ माबा लिरना होनायखाय होदों बे नङा आरो बे हयथ' सोरबा बिजेपि बा सोरबा कंग्रेसआ माने माबा खोथा होनायखाय होदों बे नङा बिसोर ओरैनो जास्ट पलिटिकेल माबा हिसाबै लाब खालामनो थाखाय बिसोर पलिटिकेल बेनिफिट लानो थाखाय बिसोर खोथा होदों जे जों 6 जनगोष्ठीखौ जोङो एसटि खालामगोन मागोन बेखौल' बुंनायखौ जों मिथियो आरोखि जों बुजिनो हायो खिन्थु एसटि जानायनि खुनु माबाखौनो जों नुवा आरोखि